खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोन बयनिसिमबो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बावहरनायजों लोगोसे स्वrji The Creativity चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय जालायबाय। दिनै 3 अक्ट'बर 2023 मायथाइनि माखासे गोनांथार निउस आपडेटफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोनहा नायनानै जुदि मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन, शेयार खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे चेनेलाव गोदान फैदोंब्ला चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लागोन होनना आसा खालामबाय। थ' बिदिब्ला जोङो दिनैनि माखासे गोनांथार निउस आपडेटफोरखौ खोनासंलांसैलाय। गसाइगावनि बास स्टेशनाव मनाबिर बसुमतारीखौ गाजा गोमजायै रायजो राजाफोरा बरायनायखौ नुनो मोननाय जादों। थारैनो जों बयबो मिथिगौ देग्लाय 2023 मायथाइनि सेफ अंडर-19 फुटबल चेम्पियनशिपआ नेपाल हादोरनि काठमान्डुआव थांनाय 21 सेप्तेम्बरनिफ्राय लानानै 30 सेप्तेम्बरसिमहालागै सोलिबाय थादोंमोन, जेराव भारतआबो बेयाव मोनसे हानजा महरै बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादोंमोन। थारैनो भारत हानजाया गिबि खेबनि खेलाखौ बांलादेशनि हेंथायै गेलेनानै 3-0 फारागथियाव देरहानो हादोंमोन। लोगोसे बेबायदिनो देरहाबाय थानानै भारत हानजाया पाकिस्ताननि हेंथायै फाइनाल मेचखौ 3-0 फारागथियाव गोरलैयैनो देरहानो हादों होनना मिथिनो मोननाय जादोंमोन, जायनि जाहोनाव भारतआ देग्लाय 2023 मायथाइनि सेफ अंडर-19 फुटबल चेम्पियनशिपनि बादायलायनायखौ चेम्पियन जानो हादोंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। मख'जाथावदि बे हानजायावनो एबा भारतनि जानानै बर'नि फिसा सानै बिथांमोनहा गेलेनो हानानै जोबोद गोग्गानाय लाबोनो हादों होनना मिथिनो मोननाय जादोंमोन, जेराव गोगोमसार गयारी आरो सासेया मनबिर बसुमतारी होननानै मिथिनो मोननाय जादों। दिनै मन'हर बसुमतारीया गसाइगावआव गावनि न'आव सफैनायखौ लानानै गसाइगावनि रायजो राजाफोरा बास स्टेशननिफ्रायनो गोबां गाजा गोमजायै बरायनायखौ नुनो मोननाय जादों होनना मिथिनो मोननाय जादों। लोगोसे मन'बिर बसुमतारीया खौरांगिरिफोरनि गेजेराव बुंथिनाय बायदिब्ला आथिखालाव फुटबलनि थाखाय गोबां इयुन दङ, जायफोर फुटबल गेलेयो बिथांमोनहा गोसो होनानै गेलेबाय थाबानो जायो, माब्लाबा सानसे चान्स मोनखागोन होननानै बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेराव रोखायै बुंथिनानै होदों। बेनि अनगायैबो फैबाय थानाय देग्लाय 2023 मायथाइनि सन्टोष ट्रफियावबो आसाम हानजानि जानानै गेलेगोन होनना बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनानै होबावदों। बड'फा मिशन सास्टेनेबल चेन्ज एबा बड'फा गोजोथायारि सोलायनाय मावथांखिनि जोहै दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव देग्लाय नैथि अंडर-13 फुटबल टुर्नामेन्ट बादायलायनायखौ सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय बाथासिपुर मिलन हाइ स्कुलाव जागायनाय जाबाय होनना मिथिनो मोननाय जादों। थारैनो जों बयबो मिथिगौ दुलाराय बर' फरायसा आफादा बड'फा गोजोथायारि सोलायनाय मावथांखिनि जोहै बायदि बायदि बिथिङाव हाबा मावबाय थानायखौ नुनो मोननाय जादों, जेराव बेबायदिनो बड'फा गोजोथायारि सोलायनाय मावथांखिखौ बिथा खालामनानैनो देग्लाय नैथि अंडर-13 फुटबल टुर्नामेन्ट बादायलायनायफोरखौ जागायनाय जायो होनना मिथिनो मोननाय जादों। मख'जाथावदि बे जागायनाय खेलाखौ गुबैयै सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय बाथासिपुर मिलन हाइ स्कुलनि प्लेग्राउन्डआव खुंनाय जादों होनना मिथिनो मोननाय जादों। मख'जाथावदि मैयानि बे जागायनाय हाबाफारियाव MP रोनगोरा नार्जारी बिथाङाबो बाहागो लाहैदों होनना मिथिनो मोननाय जादों। लोगोसे बिथाङा बुंथिनानै होनाय बायदिब्ला बाथासिपुर मिलन हाइ स्कुलनि थाखाय बिथाङा 20 लाख रां अनसुंथाइ होनाय जागोन होननानैबो मिथिनो मोननाय जादों। गान्धी जयन्तीजों लोब्बा लाखिनानै प्रमद बर' दैदेननाय BTR सरकारा बायदि बायदि हाबाफारि एबा मिशनफोर फोसावनायखौ नुनो मोननाय जादों। थारैनो जों बयबो मिथिगौ बेनिनो मोनसे मिशन बैसोमुथि मुंनि मोनसे पर्टेल एबा अनलाइननि खामानि मावनो हानाय मोनसे पर्टेलखौ बेखेवनानै होनाय जाबाय होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि मिशन बैसोमुथिखौ थांनाय बोसोरावनो प्रमद बर' बिथाङा फोसावनानै होनाय जादोंमोन, जायनि गेजेरजों हानि गासैबो खामानिखौनो मावनाय जायोमोन। नंगौ, आथिखालाव डिजिटेल मुगाखौ सोलायनाय लाबोनो थाखाय प्रमद बर'आ बैसोमुथि मुंनि मोनसे पर्टेल फोसावनाय जायो, जाय पर्टेलनि गेजेरजों हानि गासिबो एबा जेंना जेंसि बा हाजों सोमोन्दो थानाय गासिबो खामानिफोरखौनो अनलाइननि जोहै मावनो हानाय जागोन होनना बिथाङा बुंथिनानै होबावदों। बेजों लोगोसेनो गुबुन गुबुन गासै 19निबो बांसिन मिशन एबा स्किमफोरखौबो फोसावनानै होनाय जादों होनना मिथिनो मोननाय जादों। रांखावरि एबा रांखान्थिनि उदांस्रि नागिरनानै भटार पार्टी इन्टारनेशनेलआ साइकेल सालायनानै खुद्रिसारदों होनना मिथिनो मोननाय जादों। जों बयबो मिथिगौ आथिखालाव भटार पार्टी इन्टारनेशनेलआ साफ्रोमबो भट होग्रा सुबुंफोरनि थाखाय
मोनथाय नागिरनानै बायदि समाव बायदि हाबाफारि लानानै साइकेल सालायनाय एबा गुबुन गुबुन हाबाफारिनि गेजेरजों फोरमायथिबाय थानायखौ नुनो मोनबाय थानाय जादों। थिग बेबायदिनो मैयाबो आरोबाव चिरां जिल्लानि सिङाव थानाय बरदाङिनिफ्राय दादगारिसिम साइकेल सालायनानै खुद्रिसारदों होनना मिथिनो मोननाय जादों। मख'जाथावदि बिथांमोनहा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनाय बायदिब्ला साफ्रोमबो भट होग्राफ्रानो दानफायाव 8,800 रांखौ मोननांगौ होनना बिथांमोनहा दाबि दैखांबोबाय थादों। थिग बेनिखायनो बिथांमोनहा फैगौ 2024 मायथाइयाव जानो गोनां लकसभा बिसायख'थियाव क'क्राझार बियाबाव बिजाथि फसंगोन होनना बुंनाय जादों। बेनिखायनो साफ्रोमखौबो गावबा गावनि रांखान्थिनि थाखाय भटार पार्टी इन्टारनेशनेलाव भट होनो थाखाय गुरै खावलायनाय जायो। लोगोसे बिथांमोनहा थाबैनो बे क'क्राझार बियाबाव देरहानो हानानै गावबा गावनि रांखान्थिनि अधिकारखौ मोनगोन होननाबो बिथांमोनहा खौरांगिरि सिगाङाव बुंथिनानै होदों।